বড় রেজিমেন্ট গঠন করো বড় রেজিমেন্ট গঠন করো বিকেডব্লিউসি নির্বাচন লিখে পাঠক বিকেডব্লিউসি বিকে পুঁজি প্রদান করো বিকেডব্লিউসি বিকে পুঁজি প্রদান করো दिनै थांखिया जोंना गामिया फोसाव जाजोबाखै नटिफिकेसन जायाखै बे मोनसे नङा होमबा बेनि उनावहाय बेखौ फोसावनांगौ गोख्रैनो बियाब दानांगौ बियाब दानानै सायख'थि खालामनांगौ जोंनो थोजासे फुजि होनांगौ आरो पेकेजखौ जोंनोबो नांगौ आन्दलन जेराव खालामदों नालाय बिनिफ्राय डिमा हासाव आरो कार्बि आंलंनि डिमा हासाव आरो कार्बि आंलंनि बर'फोरखौबो एसटि स्टेटास होनांगौ बाहेराव जायफ्रा टेट पास जानानै दं बेफोरखौ जोंनि फरायसालियाव होनांगौ बेजों लोगोसे आरोबाव जाय फरायसालियाव फोरोंगिरि दा गैया होनांगौ बेजों लोगोसे राङारि पेकेज जिथु मोनदों बिटिसिआ मोननो थांदों दा बेखौ जोंनोबो हरनांगौ जोंनि राङाथ' थोजासे नंखायानो जोंनि राङा थोजासे नंखाया आसाम गभर्नमेन्टआ जोंनो 13.5 हरदों नङा होमबा 13.5 खौ होदों दा एसे बांदों खोमा दा बाथ्राया जाहैबाय नोङो बिसायख'थि जायोब्ला जोंना मानसिया बेखौ मोजाङैहाय जेब्ला मा होनो स्टेबल जागोन काउन्सिला स्टेबल जानो थाखायथ' माखासे क्राइटेरिया फिलआप जानांगोन क्राइटेरिया फिलआप जानो थाखायथ' जोंना मा भिलेजआ कमप्लिट नटिफिकेसन जानांगोन बेजों लोगोसे बिसायख'थिया जानांगोन आरो जोंनि जोंनि माबा जोंनि जा बर'फोरनि जा उसुबिदा उसुबिदा नै बेवहायनो जे नटिफिकेसन जाबानो जों बेखौ माबासिम थांनो हागोन बियाब दानायसिम थांनो हागोन बियाब दानायनि प्रसेसा जोबनाय लोगो लोगो जों मा खालामनो हागोन बिसायख'थि बिनो हागोन बे स्टेप बाय स्टेप आरोखि बिसायख'थिखौ जोंनो मानो नांगौ बिसायख'थि थायोब्ला जाहैबाय मानसिजों सायख'जानाय सुबुंजों सायख'जानाय मोनसे माबा थागोन बेवहाय गौथुम थागोन बिसोर सालायगोन नोंथां लुबैनाय सोरबा लुबैनाय नैबे समा जोंनि थाखाय दुखु गोनाङा नैबेसो बर'जों बर' दा जोंना काउन्सिलनि प्रसेसा इनिशियेल स्टेजआव दं इनिशियेल जागायनायाव दं दा बेवहायनो मा जाहैबाय गावसो गावसि जादों जेब्ला बिसायख'थि फैयो अब्ला गावस्रानानै थांखागोन सोरबा इन्डिपेन्डेन्टबो गेलेगोन आं नोंथांमोननि गेजेरावहाय गेजेरजों आं खावलायनो लुबैदों अन्तत बियाबा दानानै बिसायख'थिया फोसावथों बिनि सिगां बांद्राय बेले बेजे जायोबा खिन्थु जों डिमान्ड मोननाय नङा मिथिबायना पलिटिकेल आं खोन्थानो राजखान्थिया एसेबां गोख्रै नोंनो मावफुंगोन बे नङा गावसिनि जेब्ला सार्थ'आ पुरन जायो अब्लासो मोनसे जायो जोंनियाथ' काउन्सिल माबादो आन्डार स्टेट एक्ट नाथाय ओरैहाय नाहरदो 6.3 बे जिथु फरायसालि प्रभिन्सियेलाइजेसना बेथ' बिटिसिनि सिङावबो जायाखै जादोंसो नोंसोरथ' मिथिगौ ना जायाखैसैना बर' बिजोंनि फोरोंगिरिनि आंखाल जानाय जोंनाथ' स्टेट एक्टनि आन्डारावहाय गाबोन जुदि सार्थ'आ फिलआप जायोबा जोंखौ नांगौ बायदि फिल खालामबा जोङो जाय डिमान्डखौ मोनसे समाव जोङो होनो हायासो होनदोंमोन बर'फोरनो मोननै होनो हाया नाथाय जों मोनदों मोनदोंना दा बिनि उनावहाय जों स्टेप बाय स्टेप थांगोन बेखौ जों मोनहैगोन जाफुंहैगोन बियो नाथाय जोंनाव थाबनो गावस्राबाय थानायासो नङा नैबेखौ आं बुंनो नागिराखै राजखान्थियाव गावस्रायो नों मा मावनानै जादों आं आबाद मावनानै जादों सोरबा बेफार मावनानै जादों सोरबाया गोबां बिजोंजों मावनानै जादों नङा होमबा बिथिंजों नाथाय नैबेफोरबायदि समाव जोङो ज' थानांगौ